दिनै श्रीरामपुरनि बे राजा लामा सेरावनो दिनैनिफ्राय 200 बोसोर सिगाङाव ब्रिटिशनि जे गाग्लोबनाय, जे ब्रिटिशनि जे अत्याचार, बेनि बिरुद्धे सोमावसारनानै सान्थाल हारिनि लोगोसे भारतनि उदांस्रिनि थाखाय जि दावहा नांदोंमोन आरो बे दावहा नांनायावनो बिथांमोना गावनि जिउ बावसोमदोंमोन। बे जिउ बावनाय मुंख्लं सानै सुबुं सिदु मुर्मु आरो कानु मुर्मु, बिथांमोननि अन्थाइ खाम्फा बेयाव गायसन, बिथांमोननि मुर्ति गायसननो बिथां बेखौ सान्थाल जनगस्थिया जि सिमां नुबाय थादों, बेखौ मोगथां महर होनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसनजेननाय जाबाय। आरो दिनै बे हाबाफारियाव आं गावखौनो थाफानो मोननानै गोजोननाय मोन्दों। बेखे जि जातिया हारिनि थाखाय थै जिउ बावनानै गाव बावनानै मुंख्लं जालाङो, बिथांमोनखौ सनमान होनो रोङोबासो जातिया थांनानै थानो हायो। दिनै सान्थाल जनगस्थिया 200 बोसोरनि सिगाङाव जिउ बावलांनाय मुंख्लंफोरखौ बावाखै आरो बिथांमोनखौ सनमान होनानै दिनै बेयाव मुर्ति मोनसे गायसनदों। बेनि ओंथियानो जाबाय जे सान्थाल जनगस्थिया अरायबो संग्राम खालामनानै थांनानै थानो हागोन। बिथांमोना गावनि राव, गावनि हारिमु, गावनि थुनलाइ, गावनि रोखा सिनायथिखौ फोथांना लाखिनो हागोन। आरो दिनै बेनिखायनो बिथांमोनखौ सनमान होनायनि गेजेरजों जों साखाथि फाखाथि थानाय जायफोर उन्दै गाग्लोबजानाय, गादबजानाय हारि, बिथांमोनाबो सोलोंनांगौ जे जाय जोहोलावफ्रा जातिनि थाखाय, हारिनि थाखाय, समाजनि थाखाय नांनानै जिउ बावलांबाय, बिथांमोनखौ जों अरायबो सनमान होनो रोंनांगोन। आरो सनमान होयोबासो जों गावनि राव, हारिमु, थुनलाइखौ फोथांना लाखिनानै अरायबो मोनसे गोथां हारि हिसाबै थांना थानायनि मोनसे थुलुंगाखौ, गोहोखौ जों मोनबाय थागोन। बेखायनो जों सोलोंनो गोनां बाथ्रा। बेनिखायनो जों बिथां दिनै बे जि मुर्ति गायसनगोन, बेयो अकल सान्थाल जनगस्थिनि थाखायल' जानाय नङा, खिन्थु जोंबायदि जेसेबां उन्दै हारि, गादबनानै दोनजानाय हारि, बिथांमोननि थाखाय मोनसे थुलुंगानि मोनसे फुंखा जाना थागोन। बेनिखायनो दिनै बेबायदि मोनसे गोथार हाबायाव बाहागो लाफानो मोननाय गावखौनो।